ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबावबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै नोंथांमोननिसिम आङो मोनथामसो मोनसे गोदान भिडिअ क्लिप्स दिनै लानानै फैदों आरो बे भिडिअ क्लिप्सखौनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनजों मिथिज्लायनो थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ दिनै जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोन्दांथि आरो बै मानसिफोरनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै आङो मोननैसो दुखुनांथाव मोननैसो भिडिअ क्लिप्स दिनै लानानै फैदों। स' बेनो जाहैबाय, नोंथांमोनाथ' दिनै बयबो मिथिखागौ छत्तीसगढ़ होननाय जायगाखौहाय, बे छत्तीसगढ़आवहाय गोबांथार ख्रिस्टियानफोरखौहाय दिनै ना जायफ्रा ख्रिस्टियान नङा, जायफ्रा ख्रिस्टियानफोरनि बिरोधि ना, बै बिथांमोना जे जायगायावहाय मेजरिटि खम, जे जायगायावहाय गावसोर नारसिननो हानाय, जे जायगायावहाय गावसोर बेफोरबायदि अयथासार गाज्रि खामानि मावनो हानाय, बेबायदि जायगायाव थांनानै जायफ्रा ख्रिस्टियान नङा बै बिथांमोना थांनानै मा खालामासै, माखासे ख्रिस्टियान न'खरफोराव हाबहैनानै ना बिसिनि बाइबेलफोरखौ लाबोनानै जमा खालामनानै दिनै मा सावदों आरोखि। बिराद दुखुनांथाव बाथ्रा, बिसोरो बाइबेलफोरखौ सावदों। बे भिडिअ क्लिप्सखौनो दिनै आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनि सिगां आं बेखौनो रिक्वेस्ट खालामदों, नोंथांमोना जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, भिउवार्स, जेसेबांनाखि फोरबोनि गोथां इसोरनि फिसाफोर दङ, अन्नानै बै ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि थाखाय जोङो आर'ज खालामदो। जों आर'ज खालामनि, नोंथांमोना आर'ज खालामनानै होदो। जोङो जाथियाव आलादा जानो हागौ, जोंनि कालचार, जोंनि भाषाफ्रा गुबुन गुबुन दिनै जों जानो हागौ, नाथाय जोङो बे गोथां इसोरनियाव, बे फोरबोनियाव जोङो मोनसेल' आरो मोनसेल' जायगायाव दिनै जों सहैगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाव आं बेखौसो रिक्वेस्ट खालामदों, आंनि बे भिडिअ ब्लगनि गेजेरजों, जे बै सैनांनाय ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि थाखाय प्लिज अन्नानै इसोरनाव आर'ज खालामदो, जेन' नोंथांमोननि आर'जजों बै बिथांमोना जायफ्रा नासयदों, बे बिथांमोना आद्रि जानो थाखाय नङा। जोंनि आर'जआ बे बिथांमोना मोजां बुजिथों, फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनो हाथों, बेखौ नाजावनो हाथों, बेनि रायजोआव हाबथों, जेन' बिसोरनि जिबनफ्रा आद्रि जाया। बिसोरनि थाखाय बेफोरबायदि जोङो इसोरनाव आर'ज खालामनि। आरो मिथिगौना, मोनसे भिडिअ क्लिप्स आरोबाव जाबावबाय, जे माखासे ख्रिस्टियान न'खरफोराव बा न'खरफोरखौहाय बिसोरो थांनानै सावनानै सेवहांगार दिनै खालामनानै होदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बे बिथांमोना दिनै मा न'आव सावनानै होजादों। स' बेनिखायनो बै बिथांमोननि थाखाय इसोरनाव आर'ज खालामदो, जेन' बै बेफोरबायदि खामानि मावग्राफ्रा थारैनो नोंथांमोननि आर'जजों जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनो आरो मोननो हायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बिसो जोंनि आर'ज, बेखौनो जोङो इसोरनाव गथायनो नांगोन। आरो बेल' नङा, जानो हागौ गुबुन गुबुन जायगायाव गोबांथार सैनांनाय ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ, नासयजानाय ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ, बिसोरनि थाखाय जों अरायबो इसोरनाव जों आर'ज खालामनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामदों। अन्नानै बै बिथांमोननि थाखाय इसोरनाव आर'ज खालामदो। आरो दिनै जोंनि भारतनि संबिधानाव दंमोन, जोंनि भारतआ सेकुलार कान्ट्रि, खुनु धोरोमाव फाराग गैयै ना, धोरोमाव आखाइ होनो मोनै बेबायदि जोंनि देशमोन, जोंनि हादरा, जोंनि देशआ, जोंनि भारतआ। नाथाय मानसिफ्रा गोरोन्थि दिनै खालामगासिनो दङ, गाज्रि खालामगासिनो दङ जोंनि देशनि मानसिफ्रा। बेनिखायनो जोंनि देशनि थाखाय जोङो आर'ज खालामनो नांगौ। अनजाग्राफोर, जोङो फिसा जानो हागौ, जोङो सासे गाहाय थाखोनि जों मानसि जानो हागौ, गिदिर थाखोनि जों मानसि नङा दिनै जों जानो हागौ। जों गाहाय थाखोनिब्लाबो, जोंखौ रावबो सिनायाब्लाबो ना, बे गोथां इसोरा दिनै जोंखौ सिनायगौ, मिथिगौ। बेनिखायनो बे इसोरनाव जों आर'ज खालामनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर,
स' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो बे भिडिअ क्लिप्सखौ आरो बेखौनो जोबनायाव आर'जबाव रिकुवेस्ट खालामबावदों बे बिथांमोननि थाखाय इसोरनाव आर'ज खालामदो। स' हामबायसै गोजोन्थों। Baru akan niru ya. Itu tak untuk mati dah zaman itu jalan sih, rela. Baru apa itu mana nak orang kaya macam mana? Andre mandu sana. Kami ni telah mula hati. Kaki payung tu. Kaki payung tu mana ya? Enggak drama. Pas perwat dia. Ah ya orang. Kakak tu. Ayo kering. Mana di mana? Bukan betul. Bukan dah kalau sebelumnya. Korea kus katur. इस तारीख को जल गया तो हम लोग बहुत परेशानी हो गई, हमको बहुत भुगतना पड़ा। तो जलने के बाद हमको मसीह लोग बहुत सहायता मदद किए और हमको ला के यहाँ घर में पैसा छोड़ दिए 35,000 रुपया, जो आके यहाँ छोड़ने के लिए आए। अभी मैं जब लाएंगे सबका साथ, सबका विकास और क्या सबका प्रयास, क्या हाँ, सबका विश्वास और सबका प्रयास। लेकिन यहाँ तो सबकी बर्बादी हो रही है, सबकी बर्बादी हो रही है। चर्च टूटे जा रहे हैं और चर्च के बारे में सभी मौन धारण किए, कोई भी बोले नहीं। क्यों? क्योंकि वो डिसिप्लिन समाज है और वो अच्छा काम करते हैं, शिक्षण देते हैं, हेल्थ केयर की काम करते हैं। तो वो लोगों को, और बहुत से लाभार्थी यहाँ हैं, बहुत से लोग अपने बच्चों को मिशनरी स्कूल में पढ़ाते हैं, अंग्रेजी स्कूल में पहला वोट लगा देते हैं, और ऐसे लोग उसी संस्था में जाके चर्च को तोड़ना, चर्च को ये करना, ये आपका, और वो भी यीशु ख्रिस्त के जन्मदिन पर वो 25 दिसंबर, 26 दिसंबर, 31 दिसंबर को ऐसी चीजें इस देश में हुई। ये तो मैं खंडन करता हूं। जो क्रिश्चियन समाज पे आज एक उनको दबाया जा रहा है, उनके आवाज को दबाया जा रहा है, उनके धर्म को दबाया जा रहा है और गलत इल्जामात लगाकर आज उनको जो कह रहे हैं, इसका मैं खंडन करता हूं। और प्राइम मिनिस्टर साहब, आप खुद इसके बारे में सोचना चाहिए, बुलाइए, बात कीजिए, उनके समस्याओं को सुलझाइए। लेकिन ऐसा अपने चेले चपेटों को भेजते रहेंगे और वो बर्बाद करके वापस आएंगे, इससे कोई देश का हित नहीं होता, देश के लिए ठीक नहीं है।